उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द ब्लक बिपिएफ हान्जानि बानजायनायाव जयनिं हाबाफारि जालाङो। उदालगुरि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि एबा आसामनि बारग' केबिनेट मन्थ्रि रिहन दैमारिया बाहागो लानाय जयनिं हाबाफारियाव मनपुर गामिनि सा 28 लाइमोनफोरजों लोगोसे इउपिपिएल आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि गोबां मावथि सोद्रोमाफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिं इउपिपिएल हान्जानिफ्राय बिपिएफआव जयनिं जानाय लाइमोन आरो भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि आफादगिरि कनेश्वर औवारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। बिपिएफखौ जों सिगांनिफ्रायनो मोजां मोनखायोमोन आरो जों सिगांनिफ्रायनो भट होखायोमोन बिपिएफआव। মই ইউপিপিএলৰ কিছু নীতি আদৰ্শ পচন্দ কৰা নাই, মই ভাল পোৱা নাই। সেইকাৰণে আজি বিপিএফ দলৰ নীতি আদৰ্শ ভাল পাই মই সুস্থ মগজেৰে আজি নিজ ইচ্ছাত বিপিএফ দলত মই জইন কৰিছোঁ। যোৱাবাৰ মই ইউপিপিএলৰ দলত কাম কৰিছিলোঁ। কোনটো পদত আছিল? মোৰ এনে সাধাৰণ সদস্য হিচাপত আছিলোঁ, কিন্তু মই তেনেকুৱা ধৰণৰ কোনো ৰেছপন্স বা ৰাইজৰ ভাল কাম কৰা মই পৰিলক্ষিত হোৱা নাই, দেখা নাই মই। সেই গতিকে ইলেকশ্যনৰ পিছত আৰু ধৰকচোন আমাৰ কিয় খবৰ লোৱা নাই, এইভাবে ভাবি চিন্তি আজি আমাৰ ৰিহন दैमारी ছাৰে আমাক জনাইছিলে, মাতিছিলে, ৱেলকাম কৰিছে। সেই হিচাপত আহি আজি আমি বিপিএফ দলত জইন কৰিলোঁ। কিন্তু ছ'চিয়েল মিডিয়াত আমি দেখা পাই আছোঁ বিপিএফে 17 বছৰ একো কাম কৰা নাই বুলি কৈ আছে। নাই, বিপিএফটো 100% কাম কৰিছে। 17 বছৰ 100% কাম কৰিছে, সেইটো মই কেতিয়াও মানি নলওঁ। 17 বছৰ কাম নকৰিলে ইমান ডেভেলপ কেনেকৈ হ'ব? আজি আপোনালোকৰ কেইজন জইনিং হৈছে? আজি আমি 9জন জইনিং হৈছোঁ। मनपुर कमिउनिटि हलाव जा मोनसे भैरबकुन्द ब्लक बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे जयनिं हाबाफारि दंमोन आरो जोंहा बे जयनिं हाबाफारियाव जोंनि बे मनपुर जोंहा सेंग्रा लाइमोन आफादनि गासै 28 सोद्रोमाफोरा दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव आनुষ্ঠাनिक भाबै जगदान जादों। आरो बेनि अनगायैबो जोंहा उदालगुरि टाउननि गोबां गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय दिनै जोंहा 65निबो बारा दिनै बिथांमोना जगदान जादों आरो जों दिनै बेखौ बिथांमोनखौ गोसो दुंब्रुदै जों बिथांमोनखौ बरायदों। सार, जों खोनानो मोन्दों फैगोन समबारखालिबो आरो गिदिर मोनसे बिपिएफनि हाबाफारि दं नामा, जथुमा दङ ना खोनानो मोन्दों? फैगौ जोंहा समबार 11 मार्चआव जोंहा नलबारि डायमन्ड फिल्डआव मोनसे सुबुं गौमा जोंहा जानो थांगासिनो दङ। बे सुबुं गौमायाव जोंहा 25,000निफ्राय 30,000 जोंहा रायजो राजाया बेयाव थुबुर जागोन आरो जों फैगौ एमपि इलेक्शननि सोमोन्दै बेयाव जों गुवारै रायजो राजाफोरनो जों मेसेज होगोन आरो बे दिनै जोंहा सुबुं गौमा हाबाफारियाव जोंनि राजखान्थि हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बेयाव बाहागो लागोन। सार, जों गामियारि सार मा बुंनो सानो? दा बेथ' दुखुनांथाव, बिथांमोना गभर्नमेन्ट आसनिखौ लानानै दिनै राजनिति खालामदों। जोङो बिथांमोनखौ गुरै खावलायो, बिथांमोना बे राजनितिक बे खामानिखौ बन्द' खालामनांगौ। दिनै गभर्नमेन्ट आसनिया गभर्नमेन्ट अफिसावसो इमप्लिमेन्टेसन जायो। दिनै बिथांमोना बेखौ राजनितिक सार्थनि जुनि बिथांमोना बेबहार खालामदों। दा बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ, जानगाराव थानांगौ आरो बिथांमोना जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनफ्रोमबो प्रग्रामाव फैनायनि सिगां रायजो राजाखौ मोनसे बिथांमोना भाबुकि होदों, दिनै वार्निं होदों जे नोंथांमोना बिपिएफनि मिटिंफोराव थाङोब्ला जों जिथु गभर्नमेन्टनि आसनिफ्राय नोंथांमोना बन्सित जागोन, बेफोरबायदि बिथांमोना दिनै सिगिदों रायजो राजाखौ। दिनै जों बुङो बिथांमोना बेफोरबायदि राजनितिक खालामनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो दिनै गभर्नमेन्ट आसनिखौ जोंहा गभर्नमेन्ट अफिस दङ, बे गभर्नमेन्ट अफिसाव बेफोरखौ रुपायन खालामनांगौ, इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ। बिपिएफ दोलों सानाबा दिनैथ' जोंहा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दिनै रोंगौथि दं गैया दिनै रायजो राजाया नुगासिनो दङ। दिनै जोंहा इउनिभार्सिटि कमप्लिट जानाय गोबां लेखा गोरों हिन्जावसा हौवासा दिनै जोंनि राजनितिक दोलोआव दिनै हाजार हाजार दिनै जगदान जादों आरो दिनै जोंनि बे बिटिसि हालामनि जोंहा मोनबा जिल्लानिफ्राय दिनै हाजार हाजार गुबुन गुबुन राजनितिक दोलोनिफ्राय दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बिथांमोना दिनै जगदान जागासिनो दं। दिनै मा फोरमायदों बेफोरलाय? बेयाव गोरोंनि बाथ्रा, बेयाव जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव गोरों दंना गैया दिनै रायजो राजायासो सायख'गोन। दिनै रायजो राजाया लैहोर दिनै जगदान जागासिनो दङ। दिनै गोरों फरायनाय डक्टरेट PhD लानानै पास जानाय BA MA दिनै जोंहा शिक्षित लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जगदान जादों। दिनै बिथांमोना गिख्रंदों, दिनै गिदों बिथांमोना आरो बिथांमोना फैबाय थानाय बिसायख'थियाव जेनगोन। बे जेननायनि पिक्सारखौ नुखानानै बिथांमोना आबुल थाबुल बखिबाय थादों आरो दा बेनिखायनो बिथांमोना जिखिनियानो बानसावा मानो दिनै रायजो राजाया मोनसे सिद्धान्त लाखाबाय। फैगौ जोंहा एमपि इलेक्शनाव आरो फैगौ जोंहा
2025 मायथाइयाव 2025आव जोंनि BPF राजखान्थि हान्जाखौ रायजो राजाया भट होनो थाखाय दिनै जानजि खाफ्राखाबाय।